दिनैनि बे समखौ जोङो जोबोद मोनसे मोजां सम एबा दिन होननानै आं बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि जमदार समस्तिनि सिङाव थानाय माखासे प्राइमारिनि आफादगिरि बिथांमोननि जे खामानि मावनाय, बिथांमोना जे बिराद माने थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदायाव गोग्लैनायखौ नुनानै जोंनि सेन्ट्रेल इउथ UPPL दोलोनि मानगोनां अर्गेनाइजिं सेक्रेटारि चन्दन बसुमतारी बिथाङा गावनि दंनायनिफ्रायनो बिथाङा दिनै 6 जन जोंनि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथांमोननो गंसे साइकेल, गांसे गस्ला आरो आर'नाइ होनानै बिथांमोनखौ बरायदों। आरो बिथाङा नाजाबावदों जे जोंनि जमदार बियाबनि सिङाव थानाय माखासे जाय बिथांमोना मोननो हायै आफादगिरिफोर दं, बिथांमोननोबो इयुन समाव बिदिनो गावनि केपासिटि बादियै लासैनो होलांनो थांखि लादों। गतिके बेयो जोबोद मोजां जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि जे वार्कारफोर बिथांमोन दङ, बिथांमोना हान्थामेला खालामनायाव बिराद उसुबिदा जादोंमोन। आं सान्दों बे गिदिर मोनसे खामानि मावनाय जादों। गतिके दिनै जोङो होनायनि गेजेराव दङ 6टानि गेजेराव जानालिगाव प्राइमारि, बालागाव प्राइमारि, मजाति प्राइमारि, ओरै बुरासारा प्राइमारि, कासियाबारि प्राइमारि, बहरपुर प्राइमारि, बे 6टा प्राइमारिनि आफादगिरि बिथांमोननो होनाय जाबाय। आं मिजिंथिदों जे बिथांनि बे जे गावनि नाजानाय बेयो थाबाय थाथों आरो थुलुंगा होथों। जोंनि दोलोनि वार्कार बिथांमोना बेखौ थुलुंगा मोननानै आरोबाव साबसिन खामानि मावथों जों बेखौ मिजिंथिदों। जिहेतुके जोङो 17 बोसोर जों डिप्राइभ जानानै थादोंमोन। दिनै जों सरकार फैबाय। आरो सरकार फैदोंब्लाबो जोङो बायदिसिना जाहोननि थाखाय कभिडखौ लाफानानै गासैबो जाहोननि थाखाय खामानिखौ जोङो दासिमबो स्पिड आप खालामनो हायाखै। आरो बे समावनो बेबायदि अलखद समाव जोंनो बेबायदि मोनसे गिफ्ट होनाया जोंनि थाखाय गेदेरथार मोनसे हाबाफारि जादों। गतिके नुनो मोनबाय माने बिजाथिफ्रा मोननांगौ, बिथांमोना मोननो हायाखै। मा जाहोननि थाखाय मोननो हायाखै? अरुण'दय स्किमखौ जों बुंनो नागिराखै जे जाय मोननांगौ बिसोर मोनाखै होननानै। बांसिनानो मोनदों। बरंस जाय बिथांमोना नर्म्सआव गोग्लैयामोन बिथांमोननोबो होनाय जादों। अरुण'दय स्किमखौ मोननो थाखाय गोराथार मोनसे नर्म्स दङ। थेवब्लाबो बेखौ जोङो एसे फ्लेक्सिबल खालामनानै जों होनाय जादों। गतिके गासिबो जे खेबसेनो मोनजोबगोन बेबो नङा, नाजाबाय थानाय जागोन। अरुण'दय स्किमनि उनाव हयथ' जोंनि गोग्लैसोनानै थानाय जोंनि बे फेमिलिफोरनि थाखाय गुबुन स्किमबो निश्चय फैगोन। जोङो बेखौ मोनसेनि उनाव मोनसे मोजां भाबै नायगोन। आरो दिनैनि दिनाव नोंथांमोना नुदों BTCनि चिफ बिथां प्रमद बर'नि नाजानायाव दिनै गामि हाबहोनानै जोंनि EM बिथांमोनखौ नायनो होदों जे सोर निखावरिफोर दङ। दिनैसिमबो मैयाबो खालायगासिनो दं, खालायबाय थागोन। गतिके आं सानो जाय बिथांमोना दिनै अरुण'दय स्किम मोनाखै हयथ' इयुनफ्राव माबा मोनसे मोजां स्किम मोनगोन। गतिके मोनसेनि उनाव मोनसे साफ्रोमबो जोंनि फेमिलिफोरखौ जेरैबायदि जाया मोननांगौ बेबायदि रोखोमै होनायनि थाखाय सरकारबो नाजादों, बेबस्था खालायगोन आरो उनाव होलांबाय थानाय जागोन। दिनैनि जे प्रग्राम लानानै जे माने बे साइकेलनि होनाय जादों, बेखौहाय माने आगोलहाय आङो जे जोंनि थांनाय इलेक्सन BTC इलेक्सननि सिगां बिथांमोननि सिगाङाव आङो बुंथिनाय दंमोन जे नोंथांमोना साफा एरियानि प्राइमारि प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि UPPLनि दोलोनि लिडारफोर हिसाबै नोंथांमोना मोजां मावदो। जोंनि 4 नं बिजाथि बिथांखौ जाहाथे मोजां जों देरहानो हायो मोजां भटआवहाय, बेबायदि होननानै आं बिथांमोनखौ थोननाय जादोंमोन। ओमफ्राय बिथांमोना दै जागोन होननानै बिथांमोना मावदों। दा बे मावनायखौ नुनानै बिथांमोना गोबाव समनिफ्रायबो पार्टियाव बिसोरो मावबोबाय खस्थ'ब्लाबो। दिनै बिथांमोनाव साइकेल गंसे दंब्लाबो बिसोरनाव साइकेलफ्रा सेरखम सालायजानाय अबस्थायाव गैया आरो। बे हिसाबै आङो बिथांमोननो खोथा होदों, नोंथांमोनावथ' साइकेलाबो बोराय जाबाय आरो गोबाव समनिफ्राय नोंथांमोना माने जोंनिनो UPPLनि पार्टिनि जानानै मावबोबाय। बे हिसाबै नोंथांमोननो आं रोखा 100% आङो नोंथांमोननो होनाय जागोन इलेक्सननि उनाव। BTC इलेक्सननि सिगांनो उनाव होनांगौमोन आरो। दा बिनि गेजेरावहाय आरोबाव जोंना माने माखासे बे COVID-19नि समस्याफ्रावहाय बे प्रग्रामखौ लानानै आं होनाय जायाखै। आरो बिनि उनावहाय आरो इलेक्सन फैबाय जोंहा MLA इलेक्सन, बेयावबो होनाय जायासै। दा बे माने एसे सम मोननायजों लोगोसे बे बुस्थुखौ हाबाफारिखौ आङो मावनाय जाबाय आरो। दिनैहाय माने 6 जननो होनाय जाबाय आरो बे 6 जनखौ होखांनानै आं कयदिननि उनाव आरो माखासे बाखिखौ जोंनि जुनार समस्थियाव जेसेबां प्राइमारि प्रेसिडेन्ट दं बेखौ आङो होनायनि थाखाय आङो थांखि लादों आरो।
एसे थाबैनो होनाय जागोन बिसोरनोबो बिथांमोननोबो मानोना बिथांमोना दिनै गोबां खस्थ' मावगासिनो दं बिनि थाखाय लानानै आं होनाय जादों। नोंथाङा मा होखो? दिनैहाय होनाय जादों साइकेल गंसे ओमफ्राय ओरैनो माने गस्ला गांसे होनाय जाबाय आरो आर'नाइ गांफा होनानै बिथांमोनखौ बरायनाय जादों मान बावनाय जादों बेनो आरो बेखौनो आङो बुंनो सानबावदों दि बिथांमोना जाहाथे बे गोलैथार बान्थाफोरखौ लानानैनो जाहाथे गोसोआव जाहाथे सान्त्वना जायो आरो बिथांमोना फैगोन जोंनि इलेक्सनाव जाहाथे बिथांमोना जाहाथे गोरबो गोसो होनानै जाहाथे मोजां आफादखौ जोंनि UPPLखौ मोजां मोनना जाहाथे गोसो होनानै खामानिखौ मावगोन होननानै आंनिफ्रायबो आसा थानाय जाबाय। आरो आं बुंनो सानोदि आरोबाव जोंनिनो बिटिआर ओनसोलाव थानाय गोबां जोंनि प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना जाहाथे आरो जोंनि जे UPPLनि सासे एरियानि प्राइमारि लिडार हिसाबै मोजां मावलांगोन होननानै आसा मिजिंथि आङो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबावबाय।